मोहनपुर सब डिविजन लेफुंगा आदि ब्लॉक आमचनी जायजो लेफुंगा निसिमी पता तै फता निसिमी जीबीपी फाइला सुखायमनि सालकिसा सकां इलेक्शन उमाबा इलेक्शन जरावो फायकेबा चंबारि जरावो ओ साबुनो रोमालिया फियाबा आमचनिनो ईएम रुनेल देबुरमानि साइतो मुंबाय ओ जायजोर ताबुक कताल सुनामबाय तै उंगै तखा अबबाय ताबुक दाति दातिनो आमचनि रोंसुरना इते पानिया खायनै रक दखबै बकसं लुकुरक थांफायलायसु गाहामगोन खैमानचिनाय अबतेखे जायजोर कताल स्रामजमनि पाइतेतै नुगुnyai आमचनि बर रक बेलायखिनो खासरा जाबायखा ता आमचनि ईएम रुनेल देबुरमानो खाखाहाम जलायखा नायनायनि सिमावले आबनि उद्योगतै सामुखारि तमाबो अमो रुनालनि उद्योगतै सामुखारि तमा गाकाय करें गाकाय कताबो ओ पाइया खता पाइनाय को बरबो साचों तो पाइनन बागे लोगोर थांनायसु खायनि बागे बेलायनो जोंजाल बेलाय मास्टर नां तमा खेका एमने तै सालता सालै जानांगो तै सालता सालनै बाय पाइ बेलाक एने 10 दिन नांगन याबो हाजा बाय मा तखा अबा हागे उद्योग नाम बागे अबा हागे उद्योग नाम त खान मा त ना बाय मा तखा अबा हागे ननि ईएम रुनेल देबुरमा लोगोरनि थांनायसुनि बागे डेटा ब्रिज के बायनो स्रामानि बाहेरक मा तं बेलायसो कार हम त तंग थौ ननियां वा बरनो लाइसु बाबु माखा तिमी माखा गाडी गुरा थांमाखा ए आगि पुरा दुखु त पैसे नसंगो तार हियां नायसे गरे तारपरे ननियां आमसनि ईएम मन्त्रीनो तामो हामबाय रनाय ननि ओ आमसनि मन्त्रीनो तामो पाइफ्लेया हामबाय रनाय अबा हाके सामुं तांबो तां रमाने ता साजाखा ननियानि ईएम साजाखा लामा बस कालबार ताबुक ब्रिज अबा हाके उद्योग नाहारि सामखाय त माने निनि मुं सन्तोष देबरुवा ओ लेफुं आमसनियो ना लेफुं अनि गेम अफिस साइकेल खायना हमने तै सालबोसो नांनो ते सालनैसो बरु तांखै नव सालनैसो दद सालताम बाहाय खुसिदा अबा हाके सामखाय माने लामा खायनोबा